खुलुमबाय दिनै 4 एप्रिल 2024 बिस्तिबार बिसनि नखरनिफ्राय टयोटा फर्चुनार नांगौ। उत्तर प्रदेशनि सिङाव थानाय केडेआव सासे आइजोखौ बिनि फिसायनि नखरनि मानसिफोरा बिहामजोनि नखरनिफ्राय धोन सम्पति टयोटा फर्चुनार आरो रां दाबि खालामनायखौ मोननो हायैनि जाहोनाव बिहामजोखौ बुथारबाय। सिगांनिफ्रायनो इनाय खालामबाय थादोंमोन। थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो दाबि खालामबाय थादोंमोन, नाथाय 2 बोसोरसिम बिनानै मोनैनि थाखाय बिहामजोखौ बुथारथारबाय आरो जाथायनि उनाव बिनि फिसाय आरो फिसायनि बिफाया पुलिसजों हमजादों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय करिश्मा। करिश्माया थांनाय 2022 मायथाइयाव विकास पाटी मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन आरो विकास पाटीनि बिफा सम्बाल पाटीआबो पुलिसजों हमजादों। मासे सैमानि थाखायनो मानसि बुथारलायनाय जाथाय जादों। आग्रायाव सासे 32 बोसोर बैसोनि ड्राइभारा गावसानि न' साखाथिनि मासे फिसिनाय सैमाखौ लामाजों थांलाय फैलाय खालामनाय मानसिफोरखौ गाग्लोबनो नागिरो होननानै बाथ्रा बुंनायनि सायाव आरो बिगोमाखौ बेनि सायाव सांग्रांथि होनायनि सायाव बिगोमाया बेखौ रागा जोंनानै बुदों आरो बिगोमाया बेखौ रागा जोंना बुनायाव बिगोमानि नखरनि मानसिफोर आरो बिनि लोगोफ्राबो बुनानै ड्राइभारखौ बुथारदों। बुथारजानाय ड्राइभारनि मुङा जाबाय जेकी बाघेल आरो बुथारग्रा सैमा बिगोमानि मुङा जाबाय राकेश सिंह। जेकीखौ बुनायाव राकेशनि जाहोनो हेफाजाब होनाय गासै 3 दायनिगिरिफोरा एरेस्ट खालामजादों। हमजानायफोरा जाबाय राकेशनि बिदा अनिल आरो गुबुन 2आ राकेशनि लोगो। हाग्रा बिफान आरो पुलिसआ नगावनिफ्राय गोख्रों सिग्रोमनानै काजिरङा हाग्रामायाव गोबां जुनारफोरखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय 2 फलानफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 फलानफोरनि मुङा जाबाय अहिनाथ अरां आरो सामुं टिमुं आरो बिसोरनिफ्राय आखाइजों बानायनाय सिलाइ गुलि आरो मबाइल फनबो बोखांनो हादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जासिगोन। आसामनि HSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ सेबाया बैसागोनि समाव फोसावनाय जागोन। बैसागो बोथोरनि रंजाबाय थानाय समावनो सेबाया आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन आरो बे आनजादनि फिथाइ फोसावनायाव बैसागोनि समावनो सोरबा फरायसा फरायसुलिफोरा दुखुआव गोलैनांगोन, मानोना सोरबा फेल जानोबो हागौ। दा बेनिखायनो बे बैसागोनि रंजानाय समाव बे फिथाइखौ फोसावनांगासिनो दं होननानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रुनुज पेगुआ बुंदों। मुम्बाइआव ट्रेनाव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ सासे दुथां सुबुङा ट्रेन सिङावनो आथोनारि गाग्लोबनायनि जाहोनाव ट्रेनाव थानाय गुबुन पेसेन्जारफोरजों बुजानानै पुलिसनो हरजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय नुर आहमेद सागिर, 34 बोसोर बैसोनि। नुर आहमेद सागिरा सासे हिनजावसा गथ'खौ ट्रेनाव आखाइ दांदोंमोन, मोदोमाव आखाइ दांदोंमोन आरो आथोन गाग्लोबना जादोंमोन। बारहुंखाजों बर' गामिया सिलिंखार आरो थेर-बेथेर जादों। मजातिगाव गामिनि रायजो राजाफोरा बारहुंखाजों जोबोद दुखु खस्थ' आरो जार्लायाव गोलैदों। जा फैदों खेबसेनो उरायलांजोबदों। गासिबो जा दं सि जोम माइरं न' गंसेबो थालाङाखै, गासिबो बायजोबलांबाय। बिफां लाइफां न'आ गंसे दं, गासिबो उरायजोब्बाय। दंफां सिगुन बिफां, गय बिफां गासिबो गैला, लांदां जाजोब्बाय, सुरमार जाजोब्बाय, लाइ लथर गैला। माइ बाख्रि गलिनिफ्रायनो लिट्रिंनिफ्रायनो मोनसेबो गैला, दा उन्दुनोनो गैया। जोङो माखासेफ्रा न' मोजाङाव थादोंमोनथ', ओमफ्राय जोंहा ओंखाम संग्रायावमोन फिसाजोजों आंजों। मिस्ट्रिफोर दङमोन, साहा फुदुंनो ना हाबदोंमोन। ओमफ्राय बेहायनो जा गुर फैबाय, अराबो ब्लाव ब्लाव। ओमफ्राय आङो हाखु दाखु दै एसेखौ लोखमोरबाय, जा फैबाय ग्लुब बिफाङाबो बायसिनबाय। जों उन्दुनायथिं ओंखाम संग्रायाव बायसिननानै बाहाय जोंहा फिसाजोजों आंजों माबा रेत दङ, बेहाय एब्रेनानै थाबाय जोङो। बेलासियावथ' बारहुंखाजों न'आ बायजोब्बाय, नाथाय मोनायावबो बिराद गोसा। मोनायाव ओमफ्राय एसे सिरि थानानै आरो बार फैबावबाय। ओमफ्राय प्लास्टिक बायना लाबोबाय गसाइगावनिफ्राय। दसे होनबा बारहुंखा थांखांनानै
ओमफ्राय बेहाय जोङो बे बोराय बुरि थानानै बे सिखौ माखासेखौ दोनदो माखासेयानो सिजोबखाबाय माइ बायदिसिना जोङो बोराय बुरि सानैजों बे माबाया बारान्दाया खावसे थादों बेहाय प्लास्टिकखौ मोनसे गाबथाबाय मोनसे हमथानानै थाबाय आरो बेहायनो खस्थ' मस्थ' दासिमबो बेहायनो थायो जोङो मजाथि गामियावहाय नोंथांनि न'खरजों लोगोसे नोंथाङा माबायदि रोखोमैहाय बे बार बारनाय समावहाय थादोंमोन बे समावहाय माने आङो न'आवनो दंमोन माने हठात करे जोमैया खोमसि जाबोबाय बार अखा खोरोमबाय बे अखा खोरोमनाय समावहाय आंना फिसालाया मोसौ बिमा दं फिसा गोनां बेखौ लांनानै बाबा मोसौ लाबोबाय होनबाय नालाय बे समाव आं मोसौखौ लाबोदो बाबा लाबोदो होननानै जोङो मोसौखौ बिमा फिसा बोदों बोदा जानायखाय बिफा फिसा सानैजों बिमाखौ सासे मोसौ फिसाखौ सासे लानानै बे गभर्नमेन्टनि न' मोननायाव खामसालियाव खादों खुन्थियाव बे समावनो मोसौ खाखांनाय लोगो लोगो बारा हाबफैबाय न'आव ओमफ्राय जोंथ' बै उन्दुग्रा न'आव थानो मोनाखिसै थास्लाबाखिसै बे समावनो जोङो बे न' गभर्नमेन्टनि मोननायावनो हाबनानै दरबोथ' गैथ'वामोन नालाय बे खनायाव हाबनानै थाबाय हठात करे बारा सोगोमनानै ओमफ्राय अन्थाइ बायदि इथाया गोलैजोब्बाय जोंनि खर'आव ओरै न' गंसे न'नि इथाया गोग्लैजोब्बाय गोलैदेरनानै आं जखम जाबाय नैबेयाव नांदों खर'आव मेगनजों इथायानो नांजोब्बाय आथिङावबो नांबाय मोदोमावनो ओमफ्राय आंनि फिसालाखौ ओरै लाबाय गुजबनानै आंनि फिसालानि खर'निबो नांदों जाखांनायनि उनावहाय ओरैनो दासिमाव ट्रिटमेन्ट मोन्दोंना मोनाखै हठात करेथ' आं हास्लाबाखिसै दसे मोनानानै आंनि फंबाय जानाया फैनानै आंखौ लांबाय बे सरखारियाव ओमफ्राय ट्रिटमेन्ट खालामबाय इन्जेक्सन गंसे होबाय ओमफ्राय मुलि हरबाय ओमफ्राय मैया समावहाय जोंनि बे फिल्डआवनो सरखारि डाक्टारा फैनानै मुलि एसे होलांदेरबाय आच्छा दासिमावहाय नैबे मजाथि गामिनि हालोदा माबायदिहाय जानानै दङ गभर्नमेन्ट साइडनिफ्राय रेसनफोर मोन्दोंना मोनाखै मुलिफोर मोन्दोंना मोनाखै मुलिखौ मैया एसे एनै होलांबाय ओमफ्राय रेसनखौथ' जों मोननाय जायाखै बयबो आंजों लोगोसे गासिबो दंफायो मैया ओंखारबोजोबबाय आपातत थाथ'नो थाखाय ट्रिपालफोर मोन्दोंना ट्रिपालफोरखौ जोंनो मैया मोनायाव होफैदों गांसे ओमफ्राय फरेस्टनिफ्रायबो गांसे होलांबाय ओमफ्राय दा रेसननि जों मोनाखै आरो दासिमाव दिनैसिमाव जोंनाथ' गासिबो उरायजोबदों गासै 9खानसो न' दंमोन आरो गभर्नमेन्टनि मोननाय दंमोन आरो न'आव लुनाय आरो माखासे गासिबो जेसेबांखिनि न' दङ बे गासिबो दंस' जाजोबखादों आरो गंसे जे जायगायाव आं थादों बेथ' फुरा बायजोबदों न' सिङावनो दंमोन आं हाब बेखौथ' बुंनोनो हाया आरो एकदम आङो थारमाने न' खाथियाव दंहैयोमोन आरो फैनाय लोगो लोगो बे न' सिङावहाय आंनिनो बियानै सानै गथ'फोर दंमोन दा बिसोरो ओरैनो दंमोन थारमाने गेलेनानै दंमोन आरो हठात करे बार फैनाय बायदि खोनाबाय आंबो खारबोबाय दाना न' खाथिनिफ्राय खारबोनाय लोगो लोगो जै हाबफैदों दसे उनावनो जा बार फैदों नुखायाखिसै आरो ओरैनो मजाथि गामियावहाय बिराद गाज्रिथार बार बारदों बे बारा ओरैनो खय मिनिटसो बारामोन 1 मिनिटबो जायाखै बायदि मोनदों आरो 1 मिनिटआनो जायाखै आघात जादों आथिङावहाय आघात जादों नांनायाथ' थिं नांदों ना मा नांदों आंबो जेबो आन्दाज मोनाखिसै आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि